खुवाय नालाय दाबो खुवा दङ नै रिक्सा गाबबाय खाना गारबोजानायखाय दाबो सिखाङाखै मानसिफोरा लोगोफोर हारसाफ्राथ' दानो सिखाङानो सोरबा सिखाङो थाब मालाय फुजा होयो फुङावनो नोंसोर दाबो सिखाङाखै दाबो सिखाङाखै लाइट दंलाय बिसिना दाबो जोंगासिनो दङ ओरैबादि गुसुखा खुवाय नालाय नै लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ फिन खेबसेबाव गासैखौबो बरायहरनाय जासिहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय स' दा ओरैनो मर्निं थाबायदों आरोना जों सनालिजों आंजों सनालिबो दङ ओरैनो दसे लामायाव थाबायनोसै माथो दिनैथ' आरो सानडे स्कुलबो गैया ओमफ्रायो खामानि आं सिला सिबबोखाबाय थोरसि लथाथ' मैया मोनायावनो सुना दोनजोबखादों खालि ओंखाम ओंख्रि संनांगौ दा फुङाव एसे माबाफोर एवनानै होनोसै आरोना स' दसे लामायाव थाबायनोसै ओमफ्राय फैफिननोसै थोदो होमबा लोगोफोर आंजों लोगोसे थफाबाय थादो ओमफ्राय दिनै आंना मोखां गोबोरबा बुद्लब मोनथारदों मानोबा मिन्थिया आङो स' थफाबाय थादो होमबा लोगोफोर आंजों लोगोसे मर्निं नै दखानाबो खुलियाखै दाबो इथिंबाबो बन्द बिसोरबो बन्द जाजोब सिखाङाखै रावबो बासटेनाबो एकदम खुवा गोजाजोब मोनसेल' टट' दंहायनो टट' मोननै दङ अट' मोनसे दं खुवाया दिनै बोरै बाल्दा रोखोमनि खारनाय जेबो नुहुरा वेलकाम गेटखौबो नुहुरा नै ओरैबादि थान्दाना मर्निं गोजाङाखै गोजाङाखै टफिखौलाय मानोथो बिदि हमनाय नोङो टफिया हमनायानो जायाखै नोङो टफिया नै टट' फैगासिनो दं मोनसे नै नुबावा नालाय खाथियाव फैबासो सिनायसिगोन नै टट'खौहाय नायदो एबार खाथियाव नैलाय गोजाननिफ्राय सिनाया गुसुजोंनो थान्दाजोंनो जेबो सिनाया टट'खौबो दुब्लि बारियाबो ओरैबायदि खुवा गोजाजोंनो जेबो सिनाया जेबो नुहुरा दुब्लि बारियाव इसिबां जे न' दं बेखौबो नुहुरा नै गुसुनि थाखायनो थान्दानि थाखाय मा सैमाफ्रा ज' खारबोला जोबलायखो जोंना रिक्सा गाबबाय बियो खाना गारबोजादों आंजों साला दुस्थामिथार टट' ना माबा फैगौ दा बेबो मोनसे जोंलायलायनाय गोरलैनो लाइट बायदि बाइक औहाय जोंनि रिक्सा नङा बेयो सैमा जाजोबसो नाम गैयिखाय सैमा जाहैबाय आरो ना न'नियासो रेक्सु ना सनाले गुसु थान्दा नैबे बैग्रिखौ नायनो फैलाय बेनि बैग्रिया मोन्दोंना मोनाखै बैग्रि थाइनै थाइथाम दंमोनब्रा बेयाव मोनाखैनो दाबो गोथांसो गदायसो खोमा बैग्रियानो गोथां जाजोबसो आरे हा आंनि आखायावसो नांथाबोनोसै बैयाव ससाननि गोजौआवहाय दंमोन हायरदआव मा गोथां जाजोबसो बेखौलाय मानो गोथां गोरलैनोसो दिनै मैयानि बायदि जाथारदों खुवाया दिनैबो अभारनो ओमफ्राय सान्दुं दुङोना दुङाथाय दिनैबा नानिनि सुइटारखौ आंहा मैया सुनो बावगारदों स्कुलनि सुइटारखौ ओमफ्राय सुनांसिगोन दिनै लामायाव थाबायैया गोबाव जाथारबायमोनलाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै आरो फैबावलायबाय लामायावहाय थाबायनो मर्निं गारिफोरखौ नुवा दै सिनाया लोगोफोर ओरैबायदि आरोना गारिफोरा लाइटल' नुयो लाइटल' गोजों जोङो ओमफ्राय मा गोजाननिफ्राय लाइट जोंदोंबाथाय गारि फैदों होननानै सानखादों आरोना नालाय नै खिबुनथिंजाबो एकदमबारे जेबो नुखाया धुला गोजाजोबो खुनुरुखुम हाइरडखौ एसे नुहुरो गारि थांनायखौ नै खिबुनथिंजाय वेलकाम गेटआ सिनाया बेखौबो जेबो आयै इयावलाय माथो होथेलाबायनानै दोनजोबलायखो बिदियावनो गोजान अबेबा जायगायाव मोनदां बिदि खुवा अभार खुवानि थाखाय एक्सिडेन्ट जालायलायनाया जायोबो दै लोगोफोर बिदि खरायावहाय माबा खरालायनो खुवा खुनायावहाय बारा खरा सालायजाया नै बाम होलायबाय आरोना इयाव मोनब्रै बे मोनब्रैखौ रानो होदों ओमफ्राय बे मोनब्रैया राबाथाय बेखौ हगारनानै बिथिं होसिगोनलाय आरो मा
सैमा लोगोआलाय बोरै मिथिया ओमफ्राय बैनि बामखौ बोखारखोना माखा जाखो नै इयाव बाम दंमोन ना दङ आरोना बेनाबो मोननै बाम दङ मोनथाम दं खोमा इयावबो ओमफ्राय बेखौ बोखारालासे आरो बेयावबो मानो होबावखो नार्सारिया रावबो सिखायाखै दा नायनांसिगोन मानसि गैयियावनो नै बामा इयावबो मोनथाम गाहाम दङ ओमफ्राय बैयावबो मानोबा होबावखो मोनब्रै ना बेसेबांबा आरो बिबार नार्सारियाव नायस्लाय दा रावबो गैया मानसि गैयायावनो नायखुमानोसै जोंहा बिबारखौ बिबारा बिबार नायनानै अबेयाव थाङो हो नै बिबारखौ नायलाय खथ्थ' मोजां मोजां वाव आं नैबे बिबारखौ जा फसायदो नैबेखौ नैबे जमा जमाखौ जा फसायो आं ओमफ्राय नैबेबो मोजाङालाय ओमफ्राय नैबेयो गेटनि थाखाय मोजां आरोना नैबे बिबारा गेटनि थाखाय मोजां नैबे गेटआव मानला होयो मानसिफ्रा मोजांबो नुगारो ओमफ्राय गेटआवहाय मानलाबा बिबारालाय मोजां दंसोगारोलै लोगोफोर आं माने लांफैनो होनो ओमफ्राय जाया मालाबा र' फैमारनांसिगोन माला लांफैयो नैबे बिबारखौसो आं नोगोर फसायो नैबे बिबारखौ पारमानेन्टआनो नैबे व्हाइट कालार बारनाया ओमफ्राय बै माबायाबो रेड कालाराबो पारमानेन्ट खोमा व्हाइट कालार नांगौ पारमानेन्ट बायदि नुथारदों नैबेयावबो व्हाइट कालार दङ एफा बुरजा व्हाइट कालार हानसेखौ कालारा लगायो बिदिनो हा बिबारालाय बिदिनोसै मोजां आयो नैबे जबादानो नैबेयो नैबेयो ब्लु नाबा ग्रिन नांगौ जबादान मोजां नुदों नाबा ग्रिन नांगौ नोंगौ ब्लु नाबा ग्रिन नांगौ नाङाहाय नैयाव लाइट फोजोंनानै दोनदों ब्लुबो नांगौ ग्रिनबो नांगौ नालाय बे बिफाङा माबायदि साजायनानै दोनदों पापि नै लाइट होदो पापि एफा गोजौ बिफांनो फुलबो होदों ओमफ्राय नैबेथिंबो दङ उल्थाथिंबो बेसे बिफां गोजाजोबसो नैबेयो सफारि बिफां बैयो खान्थाल बिफां आरोना नै बिलाइफ्रा बोरैबा रोमो जाजोबदों थाइजौ बिफांबो दङ ओइनै बै माबायाव दङना मोनसे कारिगावआवहाय बे अबेबा गोजाननि बिफांफोरा बेफोरखौसो बायनो मोननांगौ आरोना बोसोरावनो खेबथाम गाहाम खेबनै गाहाम थायग्राफोरखौ लेसुबो दङ ओमफ्राय नैबेयो जुमब्रा ना मा बिफां ना खमलाफोर दान मा अबेयाव मा लिरनाय नुखो नोंलाय मा लिरनाय दं इयावलाय आच्छा मौसुम्बि ना मा जाखो बेलाय मौसुम्बि माबासो बेयाव 150 रेस फैसासो लिरनानै दोननाय दङ बेनि दाम लिरनानै दोननाय 150 होननानै बे थाइजौ बिफां नै बेबो मानि थाइजौ बेबा मिथिलालाय बोसोराव खेबनै खेबथाम थायग्राखौसो बायनांगौ गाहायाव थायग्रा नैबे बैग्रि बेलाथि खोमादानहाय बे बैग्रिया बैग्रि बेलाथि दान बिफां इलाय नैबेलाय मा फिथाइ जाखो बेलाय नै बैग्रि फिथाइ ना गय फिथाइ बैग्रि नङाथ' इयो बै मोनसे मा फिथाइ होनोमोनथाय बोरैबा खैसिब सिङाव दंमोन जे बे फिथाइ मा फिथाइ होनोमोनथाय आं बेखौ आगोल जाखांबायलै गामियाव ओमफ्राय आं बावगारबाय नामखौनो इलाय मा जाखो बेलाय साक्कापाटा मेंग'नो हनै 300 नैबे बिफाङा बेबा अबेनि मा साक्कापाटा मेंग'थ' बियो माबा साक्कापाटा मेंग'नो बैनो बैग्रिखौ नायनानै फैनो खेबसे गोबां बिफांफोर दङ दे लोगोफोर बेयावहाय आङो जों सिगां खेनसे फैनायावहाय बिफांफ्रा एसेबां गैयामोन आरोना बिबार दंमोन ओमफ्राय माखासे बे फिथाइ सामथाइनि बिफांफोरा गैजोबामोन ओमफ्राय बेखौ गोदान लाबोदों आरोना लोगोफोर मोजां बेलाथि गोजा जोबदान आंनिबाथ' नङाबालाय माथो लकेलखौ फानफैनो नङा होमबा लकेलखौथ' मोनखायो एभेलेबेलनो बेलाथि जागोन बियो माबा साक्कापाटा मेंग'नो आं मिथिया इउटुबाव नायबानो नुगोन आरोना सार्च खालामनानै नायनांगौ
ini बैग्रिया दंमारोथ' इयावहाय र' Gì? बैग्रिया दंमारो खिन्थु मोननो नांबावगौ बैग्रिया गोथां जाजोबसिनो बैग्रिया दङ बेनि बैग्रिया गोथाव जाथारो दे हासबेन्डआ आगोलाव लांबाय थायोमोन आं लांनानै हैबाय थायोमोन बैयावबो दंबावोमोन ना फांसे बैग्रिया बैयावबो एसे थायदों थायदों खिन्थु गोथांसोथ' बैयाव नायनि बिफां दंबावोमोनब्रा बैयाव फांनैसो बैयाव नायदो बेफोरखौ नुवा जेबो Nung có tháp gì vậy? Này, đây là garing ra. Light luôn vì là phần light lo. Này, sao thế đâu? Bari ba, muốn làm được garji nè. Không đâu cửa. Ai ấy đi bị ra mơn bảy lên. Này, bị ra mơn bảy thua này. Mơn bảy thua bị ra. Này là mua bị lắm. Pháp cha không mà đi hết nữa Này, rồi. mơn bảy. Thôi nào. Bây giờ trong bộ phang xịt phang rồi này vào nè. Thôi nào. Resni, Resni. Rex. Rex nào vậy? Resni, Resni. Rex. 나 농아단 무슨 농아 왜 뭔데니 생마는 거왜 농아 그마 이래 이 여보다 거 뭐이야 니 뭔 발대미야 왜이야 bai 이시나 뭐 이시 이시만 봐봐 마네 그만 잡아가 해 나 그거 상가가 없어 Cái gì đi. 나라 가해요 네 만스라이 거 칸은 랑지고 나나 एसे मोनबावबा सप्तासेसो थाबानो मोनसिगोन बियो लांफैनांगौ र' खानानै फोराननो आङो फोरानबाय माखासे दाख्लै लायनायखौहाय बनायखौ आङो फोरानजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय रानहांबायबो एकदमबारे गोमोन जाजोब्बाय आरोना सान्दुं मोजां मोनबा मोजां रानसिगौ जिनिसा ओमफ्राय सान्दुङानो मोजांखौनो मोनाना लोगोफोर सान्दुङानो मा होनो दुंनायानो मोजांखौनो दुङा नालाय बेनिखायनो आरोना न'आव थांफिननोसै लोगोफोर थान्दाथार गुसुथार बोथोराबो ओरैबायदि गुसुखाना बुंनांला आरोना माबायदि गुसु होनबा लोगोफोर थौबाय थादो जोंजों लोगोसे न'सिम थांफिनसैलाय आरोना मा जाबाय थाखो Đi ba xà. बासाय नङा बे ट्राक गारिसो थ' मानोबा गारिया लाखिदों नै मिथिया ओमफ्राय बे जिंजोंसो थाबायबोबाय जोङो बिदि गारिफोरनि खाथिजों थाबायनो गिनो ओंखारोलै गारिफोरा माने इमान गिदिर ना बोरैबा होसिनांबाथाय खेबसेनो थैखागोन आरोना बिदि बेबायदि सिचुवेसन Bà cái gì đi. Không có làm mà. थान्दा नै गसाइगाव टाउन नै याव गसाइगाव टाउन लेने थान्दा बैनि फिथाइ खिन्थु बिराद दंमारोलै सयथिबो लांफैनांगोन र' एसे मोनबा A few moments later. लोगोफोर न'आव सफैफिनबाय आरोना ओमफ्राय दसे थाबायहैनायावनो मोनबाय आथिंखौ साख्रुबसो मोनलायलायबाय आङो लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन दे लोगोफोर स' बाय बाय लाभ इउ अल टेक केयार